लानानै BPF पार्टीखौ फैगौ BTC इलेक्शननि थाखाय हेफाजाब होबोदों बे समाव माबायदि BPF राजखान्थि दोलोआ रायजोफोरनि अनसायनाय मोनदों? दिनै जों नुबोदों जे जोंनि जौगाथायखौ लानानैनो BPF सरकारा खामानिखौ मावबोगासिनो दंखायो बर'फोरनि जानानै दिनै बर'फ्रानो BPF हान्जाखौनो हेफाजाब मदद होनानै गासिबो अनसायदों। दा बिनिखायनो नैबे जे जानो गोनां इलेक्शन बेखौबो फिन बर'फोरा हेफाजाब मदद होनानै BPF-खौनो फिन सरकाराव दानानै गावसिनि जे मोननांगौ जाफुंनांगौ खामानि बेफोरखौ गासिबो मोनगोन होननानै जों मिजिंथिदों। नोंथांमोननि फोसावदिं मेल खालामनायनि गेजेरजों दिनै 40टा समष्टिनि गेजेराव बेसेबां सिट मोनगोनखौ आसा खालामो? दिनै जोंनि 40टायाथ' नङा ST हिसाबै जों ST हिसाबै 30टानि गेजेराव जोङो गासै 22खौ जों आसा खालामदों। जों बेखौ खाथाङै बुंनो हायो 22 समष्टिखौ जों खाथाङै बुंनो हायो जे BPF-आ फैगोन आरो बाखि जायफोरा नन ST गोग्लैनाय 10नि गेजेराव बिनि गेजेरावबो जोङो मोनब्रैखौ जों आसा खालामदों। अब्ला जोंहा 22 आरो 4 26आ खाथां BPF-आ। BPF पलिटिकेल पार्टिया BTC-आव ब्रैथि खेबनि थाखाय सरकार दाफिनोबा नोंथांमोना सानो नामा जा BTR सक्ति जालांबाय बेखौ रिभिउ खालामफिनगोन होननानै? दिनै रिभिउ खालामनांगौ होननानै बुङोबा जोंहाबो बुंनो गोनां दं जे AX-NDB हिसाबै जे दिनै मोनसे जारिमिनारि एकर्ड 3थि एकर्ड जानायनि उनावबो जे जोंनि चेयारमेन प्रेसिडेन्ट डिआर नाब्ला सार रन्जन दैमारि सारा जेलाव थांफिननो गोनां जादों। अब्ला बे खेथ्रआवहाय रिभिउ खालामनांगौआ गोनांथार होननानै जों AX-NDB हिसाबै जों बेखौ लुबैयो। जाहाथे बिथाङा जेलनिफ्राय गयो आरो रायजो राजानि गेजेराव फैनानै गासिबो खामानिखौ मावफुंजोबनो हायो। नोंथांमोना दिनै आरो एक्सक्लुसननि सायाव मा बुंगोन? दिनै बेफोरो MOS-आव दङ। दिनै बेफोरखौहाय मा रोखोमै मावगोन जों बेखौ नुहुराखै खिन्थु मावनायनि गेजेराव दानख'नायखौसो सिगां मावग्रोगोन होननानै जों बेखौ नुहुरदों। दाजाबनायाथ' गोजाननि खोथा खिन्थु गामिफोरखौ दानख'ग्रोगोनखौसो जों नुहुरदों। जोंहा दिनै AX-NDB हिसाबै जों जेबायदि नैबे MOS-नि गेजेरजों जों लुबैदोंमोन जे साफ्रोमबो जोंनि AX-NDB केडारफोरा जेनेरेल एमनेस्टिनि गेजेरजों बे हाइनेसआनो जा बा नन हाइनेसआनो जा बे केसफोरा उइथड्र जानांगौ होननानै जों लुबैदों। नाथाय जों आनफरचुनेटलि बेखौ मोननो हायाखै। 12 जन MLA दं, 3 केबिनेट मिनिस्टार दं जोंहा। बेनिखायनो रायजो राजाफोर दिनै जोंनि बर'फोरनि जौगानायखौ नुनानै गुबुन हारिया जोंखौ नायनोसो हायाखै। जोंनि जौगानायखौ दिनै जाय मानसिया लोरबां बेनिखायनो दिनै सोरबाया प्रमद बर' बिथांखौ एजेन्ट बायदिसो बाहायदों। एजेन्ट हिसाबैसो बाहायजादों। उखैहाब गांहाब उखैबाबो थांदों, हेफाजाब मदद हैदों। थाङाब्ला खना फोनांजाबावदों नोंथांमोना। खना फोनांजानांदों। नाथाय थाङै थाङै बबे खेबावनो थानांनो गोनां जादोंमोन। जोङो बाहाय इलेक्शननि खोथाखौ जों साननो हायाखैमोन। बेनिखायनो जों केम्पआव थायै थानांदोंमोन। नाथाय एबसु हिसाबै माब्लाबाबोथ' केम्पआव थानाङाखै। उदाङै खामानि मावनो हादों। अब्लाबो जोबनो थाङामोन, आनलिमिटेडसोमोन एबसुआ। नाथाय बिथाङा मा खालामहैखो दिनै बे एकर्डनि गेजेरजों गासैखौबो फोजोबस्रांहैजोब्बाय रायजो राजा। दिनै अपसन डेभेलपमेन्टखौ नायनानैसो जों थांनांगोन। बेनिखायनो रायजो राजाफोर आं बुंदों जे जोंनि 15 बोसोरा बे लागायबावगोन। 15 बोसोरावनो इसिबां डेभेलप जादोंब्ला आरो दिनै बेखौसो नोजोर होदों। बेनिखायनो प्रमद बर' बिथांखौ दिनै एजेन्ट हिसाबै लानानै खामानिखौ मावनो नागिरदों। जोंनि न' मोजां थाखानाय जोंनि गोगोम खुन्थियाखौ जों बिथांनि दारै सुनो नागिरदों रायजो राजाफोर। बिथांनि दारै सुनो नागिरदों दिनै जोंनि मोजां फाउन्डेसन थाखानायखौसो। बेनिखायनो आं दिनै बुङो जों बेलेगैनो साननो नाङा। दिनै बे जोंनि फैगौ जे जानो गोनां इलेक्शन बे दिनै बबेबा मोनसे साथा कम्बल फिसा आयंनि न'नि थाखाय नङा। जोंनि जाथिखौ लाखिफिननायनिसो बेयो जोंनि इलेक्शन। जों लाखिफिनथारनांगोन। मानो होननानै बुङोबा दिनै गुबुन हारिनि जुदि जों बेखौ हगारोबा गाबोन जों लामा ससेबो थांफिननो हानाय नङा।
ओनसोलाव रायजो राजाफोरखौ लानानै इलेक्सननि फोसावदिं मेल बे हाबाफारि लानाय जादों। बेवहाय जोंनि एनडिएफबिनि रन्जन दैमारिनि पार्सनेल सेक्रेटारि हारिमु दैमारि बिथाङाबो नुजाफैदोंमोन आरो बिएसइउनि माखासे क'क्राझार जिल्लानि आफादगिरिजों लोगोसे गाहाय नेता बिथांमोनाबो बाहागो लादों। दा बेवहाय जों नुनो मोन्दों जे गोबां रायजो राजाफ्रा जोंखौ मदद खालामनो फैदों आरो उद्देश्यआ बेनो फैबाय थानाय बिटिसि इलेक्सनाव जोंनि बे दतमानि प्रकाश बसुमतारीखौ देरहाहोनानै हाग्रामा महिलारिखौ मदद होनानै जाहाथे सरकार दाफिननो हायो बे उद्देश्ययैनो दिनै बे हाबाफारिखौ लानाय जादों। दा बेवहाय जोङो नुनो मोन्दों जे दतमा ओनसोलनि रायजो राजाफ्रा मोनसे सोलायनायखौ लुबैदों। थांनाय बाराव पिसिडिआरनि सासे सोद्रोमा जोमै औवारिया देरहालांदोंमोन, नाथाय रायजो राजाफोरनि मोनबो खामानि मावनो हायाखै। बरंस बिथाङा जोंनि बे ओनसोलखौ जौगानो होनो नागारै उल्था माने गोग्लैसोनाय लामाथिंसो लांबाय थादों। दा बेनिखायनो रायजो राजा मोनसे चेन्जखौ लुबैदों, मोनसे परिबर्तनखौ लुबैदों। दा परिबर्तननि ढौ बेयाव मोनसे फैबाय थादों आरो बेहाय बिपिएफ दोलोनि बिजाथिया देरहागोन बे रोखा जाबाय। आरो दिनैनि तारिखआव जों बुंनो हायो मोनफ्रोमबो जिल्लायाव बिटिसिआव जोङो उदालगुरियाव 10टा मोनगोन, जोङो बाक्सायाव खमायाव जोङो 8टानि खमाव मोननाय नङा, चिराङाव जोङो मोनबाखौ देरहागोन आरो क'क्राझार हिसाबै जोङो 10टाखौ देरहागोन। मुथ जोङो 30टानि गाहायाव जोङो देरहानाय नङा आरो सरकारा दिनै एबसुलुट मेजरिटि लानानै जागोन बेखौ रोखा बुंनो हायो। रायजो राजाफ्रा दिनै दुखु मोन्दों बिटिआर सुक्तिनि गेजेरजों बर' जाथिखौ थगायनाय, दिनै बेखौ दिनै हमनो हादों। दिनै बिटिआर सुक्तिनि गेजेरजों बर'नि जे सिमानि बोखानानै लानाय बिटिसिआव मोननाय गामिफ्रा दिनै दानख' जानो नागिरगासिनो दङ। आरो बेवहाय दिनैहाय आरो बुंबावदों जे जोंनि एनडिएफबिनि केडारफोरनि रिहेबिलिटेसनाव जे बिथांमोननो माबा मोनसे रां अनसुंथाइ होआबालानो सेल्फ हेल्प ग्रुपनि ट्रेनिं लानानै दाउ अमा फिसिनायनि ट्रेनिं लानानै बिथांमोननो प्रकाश बसुमतारी जिंदाबाद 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 जय हाग्रामा महिलारिनि जय हाग्रामा महिलारिनि जय हाग्रामा महिलारिनि जय प्रकाश बसुमतारीनि जय बिपिएफनि जय बिपिएफनि इन्स्टिट्यूट अफ हेल्थ साइन्स पारामेडिकेल कलेजनि जानानै नोंथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो खुलुमनाय जासिहरग्रोबाय। आं नोंथांमोननो मोनसे मोजां खौरां फोसावनो लादों। बेनो जाबाय बे इन्स्टिट्यूटआव एनएम नार्सिं आरो लेबरेटरिनि सिएमएलटी डिएमएलटी आरो बिएमएलटीनि थाखाय मुं थिसननाय सोलिगासिनो दं। जायफोर फरायसाया गावनि जिउखौ ब्राइट फिउचारनि थाखाय सिमां नुदों बिथांमोना बे इन्स्टिट्यूटआव मुं थिसननो हागौ। मानोथो गोबाव खालामबावगौ? फैदो दिनैनो दानो 8822215677 आरो 9435781237 आव कल खालामदो एबा आबुं खौरांनि थाखाय बै फैसालियाव नुजानाय www.iohs.in.net आव थाबैनो भिजिट खालामदो। एसेनोसै, गोजोन्थों।